Edisino ketal haste selama di prasani tongkai klaisina Edisino ketal haste selama di prasani tongkai klaisina लगातार 5 दिन तैसा जों सिक्लानि बिसिं तैखे जों दाबो रेलि चेंलाय दं इनका अलरेडी जों 17 तारिखसिमि जों जुद्ध चलिबायखा दुइटा जिनिस सब समयसिम थानि दङ अ दुइटा जिनिसनो जों बैलेंस के मातै नै जेकोनो दिनो बा जेकोनो संग्रामो नों जुद्ध थांखा माने नों खाकसा दिगे दिसिमि जुद्ध थांलायिया ते खाकसा दिदिबो ठीक मा तन्नाय नगनि अंखर थांगोन सुगिया नगनि जे प्रब्लेम नगनि जे जुद्ध आबनबो नों थामुगै मा तन्नाय आमनि बागै जों तिनि सारा त्रिपुरानि बागै नै कक सातिनि गोबां मा यूट्यूब हुन्दी नि व्हाट्सएप तै ताबुक सोशल मीडिया नि जुग ताबुस कंगबो चिनि जे जत चैनल फाइजाक बौनि बिस्कंतिबो जों नुबै दङ तिप्रासाना हामक्रायना होनाय दाल बिदाल गोबां निनि तिप्रासानि बिसिंगनो मसमसानि बिसिंगनो गोबां यासि बेलाखांके मथा बांमासे आबो मुलाय मथा हाइके गोबां खाजगै दंखा आ जिनिस दिनि अ जिनिस सिमि साव जेकोनो किसासा बरक तैनाय संगठन खायलायनाय जों तिप्रासान बागै चिरिगै दङ जों तिप्रासाना थांसादि खायनानि लामा हिमि दं बं थानि आं थाइसानो कक सोंना मुसुङो तिप्रासाना जदि नों थांसा खायनो हांगांके निनि आइडियोलॉजी सेमना नांनाय निनि तिप्रासा बासि दंनानै कुसुं कुसुं जे आसुक बसर 17 बसर सातकजक दंमोनि आबोनि फियावनानै मुक्ति खायनानि निनि वानसुम थांसांना नांनाय आं तिनि 4-5 जना बरक तैनाय मथा कायसा सोनामै आं तिप्रासान बागै सिरि दं होनै खाखला बुइ फुनकले आबोले बजा सगैनाय आबोनो वानसुक नायथों खरांकु क्राक बैसाकांके बरकनो बुइ अहंकारके नासिगु आ जिनिसनो वानसगु आं बागै थान्दा बाबेखेन साव ताबसो जरतै 2009 नि सिमि इ 2021 जरा सिनि अ हाथै क्वार्टर नि गानाव तिनियाव पान्दानि बिसिंगो आं स्राय स्राय साइ दङ ए बिगत 12 बছर जे आईपीएफ तिनि बाना तैनाय जुब संगठन हिंदी कर्मचारी हिंदी सिनि जत बुरै बेदेक जत नुग आईपीएफ तिनि 7टा संगठन जे बाबेखे सामुं ख्लाय दङ इ सामुंनि 10% दा जे गुबुन पार्टी खाय दंनाय तिप्रासानि बागै चिरिगि दंनाय रक खोदा खलायका नं थाने आं कायसन प्रश्न आं खरकसा सिक्लानि तांफां होननाय चंजाक ठीक न आं वानसगो जे अब आनि कर्तव्य जे तिने आं सामुं खायतिनि जों तिनि जे बुइनो सोसाइटी लां तिनि आं बै बाक्साके सिरोय ताई बुइ जे सिमाना जों खलैनाय बसकांगो आबुक तिनि बुइनो अहंकार फोरोंमाया हाइपनो अ जिनिसआव कायसा जिनिस स्राय स्राय नुजागो कायसा जाति ते कायसानो सोकलगै तन्थिनिके आबो अहंकार स्राय स्राय नुबै दं आ कत आ चिकनो चाय दङ ओंगा जोंखा आ चिकन जोंनो मरंनाय ग्रहण हाइके मरक फैनाय मासो वाइसा जे ग्रहण माहाय हाइके सानाय चाय दङ हमके आ सामा जागासे नों जाजक तैनो निजिबो साजगै दङ निन बरबो साजमो नुगै दङ तबसे अ मकल लेंटाबाय नुग्यांगैनाय जदि नरनो गुदालबाय रगै फुनुंना नांसिगुंके अमु बजागा सगैलायनाय गाहामके बुजिना दै तिप्रासानो तैनाय थांसा खायना दिगे जदि कक साइनो दंके आइडियोलॉजी पुइले सेमदि वानसुम थांसा खायदि कायसा प्लेटफर्म फायदि खरकसा खरंनि तैनाय आंसो अ एरियानि गुंडा हंका आमो हिंदी बाय साजंमा हेंनाय एलाका तो कुटका होता है शेरों का नहीं इलाका बा सिरक से खाबले हाबनि बागै स्राय स्राय अ प्लेटफर्म होते जों साइन दङ थान्दा को बायनो जिनि स्लोगान खनायनायदि जिनि सामुंनो नायनायदि
आं जेफ्रो कलेज लाइफ फरायदोंफ्रो आंनि प्रिन्सिपाल आनो खरसा सालसा कक सामा दं आ जिनिस बेलाय केसिनि सागो नाङै दं ताइ बसकांगो अनेक नाङैबो थानाय निनि लाइफ नों जरै सिनि मुंनाना हंके सामुं एरम जे खायदि निनि बुमुं खरामाबायनो अ सामुं जाय थानाय जात ते कायसे कक साव बुमुं आसके खलायदि निनि बुमुं खलामबाय जत सामुंै थानाय जात आबोनि बागै अ दुइटा जिनिस जों जिनि यागो बराबर जों तिनि मांखा पार्टी आईपीएफ तिनि बिसिंतै जों तिप्रासा थांसा खायनानि बागै जे लामा हिम दंमानि तिप्रासानो जे तिप्रालेन रुइनाय जे सातक पितक खायजक दङ जागा अ जागा जों मुक्ति रना बागैनाय जे जों हाथियार नांमानि जों अलरेडि मानजाक बाहाय केंके जिनि ताबुक सामुंनि फान जिनि एडभाइजर बुनि चेयरमैन बिनि नेतृत्वे जों ताबसो जरतै इ तिप्रासानो थांसा खायना हनिनाय पयला 61 days तालनि तै सालसा आमनि परे तै 63 days तालनि तै सालथाम ताबुक हुंके इ बसर हुंगंके 17 तारिख सिमी बोसोक तारिख जरा बोसोक दिनंनो अबसों कोनो साइमेयाको आमनि बागै बिनि नेतृत्वे जों ताबसो जरतै सामुं खायनानि जे फानमान दंमानि आमन बागै जों जिनि जोंनो स्नाम रहनाय थनि जों बेलाय बेलायखे हामबाय मा जानांगौ ताइ बनो जों मा सुरियो जे नों जोंनो अमाहाय लिडार ग्रेट लिडार मा बागै जे बिन थानि अहंकार करै बिन थानि कोनो अक करै वनि बागै नासलेमुं बा हामिया सित्रामुं वानसुमुं करै अमाहाय तिप्रासानम पूरा टोटली बिजिन निजनि लाइफ न या फरै रैनाय दफानि बागैनाय सामुं तांनाय अमाहाय ग्रेट लिडार मा बागै जों निजि साकसाबो गर्बंगो ताइ बनो मामा बागै जों बयनाबो गर्ब खाय साइमानो सेकेंड थिंस जों ताबुक तेकैसा हाथियार राजनीतिनि कामचलि समयाके त्रिपुरा राज्योआव कोनो संगठन पानो बा नों कोनो खलायनाय त्रिपुरासा मुक्ति बा निजिनि मुक्तिनि बाय कक साना थांगांके आ जिनिस कार्यकारी इंया त्रिपुरा राज्योआव छात्र संगठन बुनि गुबुन हानि हाय छात्र संगठननि आसुक फानकरै निनि एनजीओ नि आसुक फानकरै त्रिपुरा राज्योआव सुदु चलि उंगांके कायसानो आमके राजनीतिनि फान आमनि बागै दिनै आङो प्लेटफर्माव आङो कक नारथनि आं अबन सानामो संगो जों दिनै त्रिपुरासानो जातिनो मुक्ति खायथिनि ओ राजनीतिनि बाध्यता काउन्सिल सुमैमा दङो आमनि बागै अ चुमथिनि जों राजनीति क्षेत्र लड़ाई खायना बागैनाय जों फनुगै बेरखा रिसेंटली ताऊ जे जोंनि हाथाय कतर होननि बुं स्लाइजामनि जों दिनै बाय 4 बोसोर सिगां जों अर लगातार 10 दिन ताई पुलान दिना फाइमा बायके 11 दिन कास हुइनाय जों राजनीतिनि लड़ाई खायनाय 6 जना एमएलए ताबु 2 मिनिस्टार जों अलरेडी राजनीति फानबो फुनुगैनाय राजनीति लड़ाईबो खायनाय ओ जे फाननो टोटली बैलेंस आबोनि बागै बसकां सालो जे ओ माइक खरां खनाय तंनाय थासिंगानि साइ सिगां जे प्रोग्राम जेने दैफां साहैल कलांखा जे बरंनो मानो आं खामो साना थाया तां जे बरंनो 2015 ओ जागाव जे बरक बासावैनाय पार्टी आईपीएफ तिनो संसनाय ताइ त्रिपुरालेण्ड न त्रिपुरासानि खुग खुग ताइ नग नग दाइरनाय जेनि सार बलरामनो बसकां सालो बनो ओंथों आनि खेमसो कयमुं बेनि नेतृत्वे अ पुलिनपुर गोबां बुट बाय नरक बनो जतन बुट रुइनाय पाइर नांथों ताइ त्रिपुरालेण्डनि काहाम हाथियार कायसा एडिसिओ आसुर नांथों ताङै हिंके एडिसिएल खानो तैनाय जों त्रिपुरालेण्ड सानै दङ आ जागानि चाबि जदि नों बुनि यागो याफरै रोखांके आबो तम ब जागाव सगैनाय आबोनि बागै स्राय स्राय मकल खुलगैनाय जों बुजिना नांगौ ताइ वानसुं नायना नांगौ आं ब मारिओ बुट रुवै बा सबनि लगि थाङै सब नरथारै आनि बोसा जेको नों थांगांके आं नखुं जेको नों थांके आं बिचार सानि मानाय अमहाय बरक अमहाय लिडार न संसाना नां आमा गाहाम के चिन्ता खायना नां आमानि बागै बारा कक साना थांया दाइसक गोबामा आनि अक्रा रक ताइ आनि सारसं आसुकजाक बंनि तैसं तेब गाहाम कक खोनानाय पाइथागो आं अमन कक साना थानाय पाइरना सिगां
sikla bedek je kathang tongsak जों जे ताबो कथां दङैनाय इ सिकला बेदोंनो चालुक थांमानsak तिब्राले नि संग्रामले तै तोरनाय अबनो केबो रुकि मांगलाक अबनो सोंताय फानबरना थांगलाक हामबाय जतन तिब्राले दतिन मानथों